नैबे मोनाबिलि समावहाय बयखौबो फिन खनसे हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दतमानि बड'फा फोथारावहाय गाबोननिफ्राय 13, 14, 15 आरो 16 मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों 57th एनुअल कन्फारेन्स जोंनि बर' माहारियारि आफाद एबसुनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट लोगोसेनो सेन्ट्रेल एबसु लोगोसेनो बेवहाय कन्फारेन्स खुंनो थि खालामनाय जाबाय। दा बेवहाय माननि आलासि हिसाबै हांख्राय हरजानाय जोंहा हम मिनिस्टार बिथां अमित शाहजी बिथाङा बेवहाय बाहागो लागोन होननानै मिथिना मोनदों। लोगोसेनो बिथाङा दावबायफैनाय जाहोना बेवहाय माखासे बेखेवनाय हाबाफारिबो लानानै बिथाङा फैदों आरो बेनि उनावहाय मिज'रामथिंहाय बिथाङा थांनायनिबो बाथ्रा बुंनायखौ जोङो निउस मिडियानि गेजेरजोंहाय बे खौरांखौ मोननो हायो। दा दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै थांखिया मा एक्चुअलि नोंथांमोना बेखौ हमदांना मोनाखै जानांगौ। आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरावहाय गासिबो खोथाखौ क्लियार खालामलांगोन। जिहेतु नोंथांमोना बावैसो सम सिगां खोनादोंमोन जांख्रिथाय फोथार बेंटल चिरां। दा जे भेन्यु मोननैबो गोबां माने जोंनि गेजेरावहाय सावरायजाथावना भेन्युआवहाय प्रग्रामखौ हस्ट खालामगासिनो। दा मोनसेखौ नोंथांमोना मोनथिबाय जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दारावहाय दतमानि बड'फा फोथाराव आरो मोनसेया बेंटल चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जांख्रिथाय फोथारावहाय खुंनो थांगासिनो दङ। जिहेतु बे एखे डेटआवनो अलमस्ट गोग्लैदों, नाथाय बेनि फोसावदिंनाय माखासे जोङो मिडियानि गेजेरजों नुदोंमोन। BoNSU माहारियारि आफादनिफ्रायबो बे थामथि खेबनि थाखाय एनुवेल कन्फारेन्स जिहेतु खुंनो थांगासिनो दङ बे चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल जांख्रिथाय फोथारावहाय थि खालामनाय जादोंमोन। बेवहाय माननि आलासि हिसाबै बेवहायबो गोबांथार माखासे हाइ प्रफाइल व्यक्तिफोर फैनो गोनांमोन बा फैगोनमोन। दा बेवहाय बाहागो लानो फैनायाव हांख्राय हरजानाय बायदि माखासे एमिनेन्ट पार्सनेलिटिस जेरैहाय जोङो बुंनो हायो चिफ मिनिस्टार कनराड सांमा मेघालय स्टेटनिफ्रायहाय बेवहाय गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगौमोन। लोगोसेनो प्रद्युत बिक्रम माणिक्य देब बर्मा जायखौ जोङो किं अफ त्रिपुरा स्टेटनि राजा हिसाबै जों सिनायो बिथांखौ, आरो गोबां माखासे डेलिगेट्सफोर बेवहाय फैगोन। लोगोसेनो गोबां दैदेनगिरि लिडार्सफोर गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनिफ्रायहाय आरो जोंनि आसामनिफ्रायबो दावबायनो बेवहाय बाहागो लाफैनो नागिरदोंमोन। जेरैहाय आं मुंखौ बुङोब्ला मनीष तामां प्रेसिडेन्ट नेशनेल फेडारेशन अफ निउ स्टेट्स बिथाङाबो बे प्रग्रामावहाय बाहागो लाफैनायनि नैबेवहाय बिथांमोना हांख्रायदोंमोन। राजकुमार राउत मेम्बार अफ पार्लियामेन्ट आरो भिल प्रदेशनि मोनसे डिमान्ड कमिटिनि बिथाङा आफादगिरिबो, लोगोसेनो विदर्भ स्टुडेन्ट इउनियननि माखासे लिडार्सफोर, मिथिला स्टुडेन्ट इउनियननि माखासे लिडार्सफोर, ट्राइबेल स्टुडेन्ट लिडार्सफोर जोंनि आसामनिफ्राय जिमान दङ, आरो गार' खासि स्टुडेन्ट इउनियननि लिडारफोर मेघालयनिफ्राय बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लानायनि बाथ्रा होदोंमोन। इन्टेलेक्चुयेल्स आरो एमिनेन्ट पार्सनेलिटिस बे आलादा बिथांमोनाबो बेवहाय गासिबो बाहागो लाफैनायनि खोथा बुंनाय जादोंमोन। नाथाय दा बुंनाय जादोंमोन होननाय लोगो लोगो नोंथांमोना साननो हागौ माने दा फैला नामा? बिदि नङा, फैगोन। खिन्थु पइन्टआ आं नैबे पइन्टआवनो नोंथांमोननि बे भिडिअखौ लाबोदों जे माबोरैहाय बे एखे समय एखे टाइमावनो मोननैबो माहारियारि आफादनि गेजेरावहाय बे थिग टाइमखौहाय बोरै थि खालामनाय जाखो, नैबेसो मोनसे जोबोद साननो गोनां बिसय जाना फैदों। दिनै मोननैबो जि प्रग्रामनि गेजेरजों जि थांखि लादों बेखौ जोङो एसे नोजोर होयोब्ला मोननैबो कन्फारेन्सनि गेजेरजोंहाय मोनसे जिनिसखौहाय थांखि लादों जे रिजनेल डेभेलपमेन्ट आरो माखासे स्टुडेन्टनि एक्टिभिजमफोरखौहाय नायनानै बा नोजोर होनानै बा इन्डिजिनियास कमिउनिटि हिसाबै बेखौ बोरै इम्परटेन्स होनायनि गेजेरजों माखासे गोनांथार इस्युसफोरनि सायाव सावरायनो लानाय जे हाबाफारिफोर। दा बिदि बेलायावहाय मोननैबो प्रग्रामा मोननैबो कन्फारेन्सआ एखे समाव जानायलाय
दा हयथ' गोनो गोथोआ एसे जादों, जाया नङा, गोबां गोनो गोथो जादों। नाथाय हरखाबै जोंहा एबसुनिफ्राय जे बेखौ मोनसे ओरैबायदि लेभेलाव लांबाय, दा बे आल्टिमेटलि BoNSU माहारियारि आफादनि जिखिनि कनफारेन्सनि थांखि लानाय बेखौ साप्रेस खालामनाय जादों नामा होननानै एसे बेबायदि सोंथिया सिखारदों। जिहेतु बेवहाय माखासे माननि आलासि जे BoNSUआ लेंहरदों बिथांमोनाबो इगनर खालामजानाय आलासिफोर नङा, गोबां गोनां आलासि बिथांमोनाबो। जिहेतु बे बुरै थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि स्टेट पलिटिक्सजोंहाय सोमोन्दो गैयै बा प्रसार खालामनो फैनाय बेबायदि बिथांमोनाहाय जाहोन नुहुरा। नाथाय दिनै नखर मन्त्रि अमित शाह फैनाय लोगो लोगो बेवहाय दिनै माखासे जे जोंनि गेजेराव इलेक्शननि हाउदाव सोलिगासिनो दङ, थिग बे एखे समाव बिथाङा दिनै हम मिनिस्टारजों लोगोसे जोंनि जे बिबार पार्टिनिबो बिथांमोना सेन्ट्रेलनि मैखोम दैदेनगिरिफोर बा फिउचार PM होननानैबो जों बुंजायो। दा बिदि बेलायावहाय बिथांमोनजों बे समाव माखासे गोनां जे एजेन्डा लादों बेफोरो बे साननै सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि थांखिखौ थांखिनानै जे बे प्रग्रामखौ लादों बा बिथांखौ हांख्रायनाय जादों, बे हिसाबै साक्सेसफुल जागोन ना जाया, नैबेनि फारसे नोंथांमोना मा बुंनो सानो? लोगोसेनो बेवहाय जोंनि गाहाय मन्त्रि आसामनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो एबसुनि कनफारेन्सआवहाय गेवलां मेलाव हयथ' बिथाङा आलासि महरै बाहागो लाफैगोन। दा नैबेनि फारसे आंहा गोबां बुंनो सानाखै, नाथाय बे क'इन्सिडेन्ट ना इन्टेन्सनेलि बेखौ हस्ट खालामनाय जादों बेखौसो नोजोर होनानै आं नैबे भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानो? आंहा मोननैनि आफादनि गेजेराव बुंनांगौ एख' गैया, नाथाय डेटखौहाय एसे आगा फावसा खालामजायोमोन नामा होननानै आङो सान्दों। नोंथांमोननि रायखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों हरनो हागोन। जिहेतु दिनैनि समावहाय मोननैबो माहारियारि आफादनि गेजेराव हयथ' माखासे खोथाया मिलायलायाब्लाबो मोननैबो दिनैनि समावहाय हारिनि थाखायनो मावनो होनानै थांखि लादों। स' बेयावहाय जोङो सोरबा मोनसेखौ बाजारनांगौनि बाथ्रा फैया, सोर सोरखौ लेंहरदों लेंहराखै बिनिबो जोंहा बुंनांगौनि बाथ्रा गैया। नाथाय जोङो डेटखौ आगा फिसा खालामनाय मोनब्ला, मोननैबो कनफारेन्सखौ मेहेरगोनां इम्परटेन्स होलायलायोमोनब्ला हयथ' जोंनि गेजेराव मोनसे जोंनि फारसे गुबुननि साननाया एसे नोजोरा आलादा जागौमोन नामा, बेबायदि सानखांनानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा जेन' हक नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानो बेखौहाय कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो लोगोसेनो दिनै नैबे भिडिअनिफ्राय आं बिदाय लानो सानबाय। लोगोसेनो माबाफोर भिडिअ गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। स' बिदिनो माखासे इम्परटेन्ट भिडिअसफोर लाबोबावगोन नेक्स्ट भिडिअफोरावहाय लोगो मोनसिगोन। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।